खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैया मंगलबार मैयानि समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो आरो बे जाथायाव सा 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो 50 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों उत्तर प्रदेशनि बागपत जिल्लानि बराउड ओनसोलाव जैन धोरोमनि लाडु महा उत्सवआ सोलिबाय थानाय समावनो दंफांजों बानायनाय मण्डपआ हरखाबै बायनानै गोग्लैयो जेराव गोबां जैन धोरोमारिफ्रा बाहागो लादोंमोन दंफांजों बानायनाय गिदिर मण्डपआ बायनानै गोग्लैनायाव जायगायावनो सा 7 सुबुंनि जिउ गोमायो आरो सा 50 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों जाथायनि सायाव उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बिटिआर सरकारनि गोदानै लुफुंनाय MCLA हस्टेलखौ बेखेवबाय कक्राझारनि बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव हारिनागुरियाव लुफुंनाय MCLA हस्टेलखौ बेखेवनानै होयो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन उदालगुरि डिमाकुसियाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव 2 सुबुंनि जिउ खहा मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 27 जानुवारि खालि हराव उदालगुरि डिमाकुसि गामियाव हाग्रानि मैदेरा फैनानै गाग्लोबफैदों जेराव लालमेघ कर्मकार आरो बिनि फिसाजो आफु कर्मकारा जिउ खोमानो गोनां जादों बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि गा 111थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरि बरिगाव गामियाव जानो थांगासिनो दङ बे जथुम्मानि थाखाय हर सान प्रिपेरेशनआ जागासिनो आरो बे जथुम्माया फैगौ 30 जानुवारिनिफ्राय 2 फेब्रुवारिसिम जागोन गुवाहाटी नोगोराव जिउ गोमानाय जन्मेश्वरी बसुमतारीनि नखराव दुखुनि थासारि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि पुलिस स्टेशननि बेन्दोङाव थानाय हांमा सापरि गामिनि राजु बसुमतारीनि आंगो फिसाजोमोन जन्मेश्वरी बसुमतारीया थांनाय 21 जानुवारि खालि जन्मेश्वरी बसुमतारीया गुवाहाटीयाव थांदोंमोन मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 22 जानुवारिनिफ्रायनो जन्मेश्वरीया गावनि मोजां मोननाय सेंग्राजों लोगोसे दंमोन 26 जानुवारि खालि 2 रिंगानि 20 मिनिट समाव न'आव थांफिननायनि खौरां फननि गेजेरजों खोन्थाहरदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि 3 बाजि समाव मोजां मोननाय सेंग्रानि रुमाव फासि नांनानै दं होनना गुवाहाटीनिफ्राय खौरां सहैदोंमोन बे जाथायखौ गनायना लानो हायाखै नखरनिफ्राय मा फोरमायखो फै जों दसे खोनासंनि आङो जन्मेश्वरीनि बिफानि बिसिगि आङो थांनाय 21 अक्ट' खालि जन्मेश्वरीया गावनि पान कार्ड थाबोदों होननानै लायनो थांदोंमोन बिथाङा बेनिफ्राय 21 अक्ट'निफ्राय 22 अक्ट'सिम बिथाङा गुवाहाटीयावनो दंमोन नाथाय जोङो गुवाहाटीयाव सोरनियाव दं होननानै लास्टावसो बुजिबाय जे सासे बैसां सेंग्राया गावनि गोसोथोनाया बे जन्मेश्वरीखौ गावनि थानाय रुमाव लाखिना दोनदों लाखिना थानायाव 22 अक्ट' खालि जन्मेश्वरीया गावनि बिमाजों बे आयै आं न'आव थांफिननोसै आं टिकेट लाखाबाय होननानै 12 रिंगा 48 मिनिटाव फन हरदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा फन हरखांनानै 2 घन्टासो थाखांनायनि उनाव 3 बाजियाव जे जोंनिफ्राय मोनसे आरो कल मोनबाय जे जन्मेश्वरीया सुइसाइड जाना दं फासिनांना दं होननानै ओमफ्राय जों सानबाय आरो जन्मेश्वरीयाथ' दानिसो जोंनो फन हरदोंमोन बि बोरै जाथावना होननानै नाथाय उनाव गमामायाव जोंनि मानसिजों जोङो कन्टेक्ट खालामलायनानै लास्टाव सोर मार होननानै बिथांनि फट'खौ हरलायनायाव नायनाय नुमारबाय जे नंमारगौ बुन्दुनिनो फिसाजो जन्मेश्वरीयानो दा बेखौ खोनानानै जोङो हाखु दाखु बै सानखालि जों थांनो हायासै 22 अक्ट' खालि बे 22 अक्ट' खालि जोङो हराव थांनानै नुहैबाय बे नायनायाव नुबाय जे जोङो जाय बायदि बैसां सेंग्राया लाखिना दोन्दोंमोन बिखौ बिनि स्टेटमेन्ट होनाय बिनि बुंनायजों फासिनांना थैदों होनना बुंनायजों आरो मानसिनि डेटखौ नायनानै जों नुबाय जे बियो फासिनांना थैनाय नङा अलरेडि फासिखौ माने टावेलजों नाङोबा मानसिया थैनाया बेखौ जों रोखायै बुंनो हायो आरो खारन गुसुं मोनसे टावेलजों बे माबायदि फासिनांना थैनो बे जों नायबाय उनाव मानसिखौ नायबा डेड बडिखौ जों नायबा नुबाय जे गोदोनायाव दागि दं माने बे जों सेथेना बुथारदों होननानै जों डाउट खालामखाबाय आरो बियो फासिनांनाय नङा अलरेडि बियो माने बिखौ गोदना सेरनानै सेथारथारदो आरो बिखौ लानानैनो जोङो सानमारि थानायाव मैया 1 रिंगासोआव जोङो माबा केस होना फैबाय आरो बिथांनि सायाव बै बैसां सेंग्रानि सायाव आरो दा केसा जाहैबाय 103/1 धारायाव केसखौ होनाय जादों आरो बेखिनियानोसै बे समाव
बे समाव जों पुलिस बिफाननिफ्राय बेखौनो हास्थायदो जे दिनै जन मिसिरियाथ' थैना थांबाय बिनि न्याय नांगोन जोङो जे जाय मानसिया जन मिसिरिखौ बुथारजों आरो बिजों बेसेबां लोब्बा दंफायो बेखिना मानसिखौ हमनानै जाहाथे गोख्रों राहा लानांगौ आरो बेखौ थैस' थांस' मा साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय हास्थायनाय दं आरो लुबैदों आरो